लायो होननानै हेबदो लोगोफोर हेबदो फैसा हेनो आसोरसो दानना दोना Maksud? Ini bisa mendanger. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनाय बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं थ' दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै चलो दोनदोसैलै नोंखौसो नुबाय 9ता बाजियाव सेस्ला सिबनाय रावखौबो नुफेराखै आरो हासिबखौ नायनानै बादुलि नुखादों मानसिखौ बिखुमजाबाय खनलायाब्रा बादुलि नुखायो नायनाय हासिबफोरखौ नायनायावनो आरो सेन्देला मालायनिखौ मानो गाननानै खामानि मावदो बख' सेन्देला बख' जल्दि सेन्देला बख'ग्रो जल्दि मालायनि सेन्देल गाननानै मानो खामानि मावदो बख' सेन्देला नों लाजिबोनांगौ खोथा गैयाबा सेन्देला बख' जल्दि माबार लिरनाय दंथारो इलाय नुवाखै सेन्देलखौ बिदिनो खावफ्रामजोब्बाय सोरबा अरसाय गाननानै गोसोम खालामजोब्बाय हरखा मालाय सेन्देल गानखानाबो डायलग मारिदो नामा मालायखौ डायलग मारिदो नोंसो मारै फैदोयाव आं मारियाखै हासिबाबो नै खामानियाव दैथारि मानसि रखमथार सिबनांगौथ' आरो माथो सिबनायनि नाम लादोबा सिबनांनानै दे दोनदोलै दोन मोजां मोनथारलां नोंखौ बादुलि दाखौ होनखादों मानसिखौनो दोन मावनांला दोन फैदो फै सिबगोन नामा आं सिबखायो सं ओरैनोबाबो गाजार सं हो दे माबार Maksud? Ini bisa mendanger. Apa? Hasa si mani? Iya. Bener. Ini miau. Bener. Lebih. Kau selama ini orang lain yang menukli nana. Ini aku nih. Nunggu seru tuh kayak sana, pering bakal sana kena. Nunggu song. Kayak bermau terus sana kan tadi. Kau sana bisa? Tuh nama. Jangan tuh nama. Ini menek nukai nama. Tapi siapa song? Nggak saya nama. Seklub lain song nih originalan song. Ini suatu ribu nih talang dia harus dayu. Bermau terus lain siapa? Nung tuh nama. Nunggu soal itu aja nih. Ini sih bang yang nuna denda. Be? Bisa dengar ya? Nunggu berani bawa deh. Seklub lain song. Lalu langsung dia. Kau sini. Ya. Bisa sekarang lagi yang. Bah. Ramai ni pakai ni. Kau sana siapa tu? Nengah saya ni mah pusat orilah. Neng tu nanti kau nak ke? Ini punya musang. Ini nana punya musang. Hot. Benar si kudong. Aku di bawah dia. Benar si kudong. Cermenda. Iya. Orang mana? Ini. Ran nak tadi nak ran ni sih. Pas lang. Kau sana siapa tu? Neng tu kat nama tu. Iya mundur mai dong. Iya lebih begini bisa tapi nang dulu. Siang lah iya lebih karena saya di nama itu. Iya. Kau sana Michelle. Bisa tu originalan ni. Hah? Pesa hoga. Toko bit na serba. Kelas babu yang lagu kayak. Nunggu tes na di rumah. Nalai nunggu tes na di rumah serba. Mungkin kayak. Hah? Ni sudah beli nama. Aku nak. Makin berat. Betul ni kerong. Hah? Kamu ni dia?
लैजा गैया साला न' सिं हाबसोना दंबायदों इयाव मालायखौसो बुंनो हागोन ना सानजौराव सेख्ला सिननाय होननानै हिजिया मानो खामानि गैयै बायदि दंबायदों इयावलाय नोंथाङा देरे आङो मा थिनलांदो नोंखौ मा थिनलांदो गेस लायना दोनफै खस्थ' जायो होननानै हेबदो लोगोफोर हेबदो हेबदो गेस लायनो गैया दाखालिनिफ्राय गेसानो गैया खस्थ' खालामनानै माबाबाय थानांगौ इयाव संना जाहोबाय थानांगौ इमान बायदि साला ini wah dior lah nang guys ka hurnaयनि बाथ्रा नङा मैया दाखालिनिफ्राय थिनबाय दं नों इफोरबायदि खालामबाय थानांगौ gila kokobon kontong बनाव संबाय थानाय आङो kontong rok berapa jadi mabono songe maba trandel mabono songe maba trandel maba trandel ha नोंसोरनोसो आथुर जायोसो ओंखाम ओंख्रि जानोलाय ओमफ्राय बै माबा मोनसे बुस्थुखौ थिनायखौ नोङो इफोरबायदि खें women Ninayo. bagus sing keterangan dong Asal-asal tak nak tu nak. कर मेरे को जानता नहीं है ये bagus sing ini foto tuh ijai nama aja tuh ini itu jurnal bagus sing enggak Mana tu bayau? Tangan ini punya dialog mari bertagai. Jenny korban mawang nu tangan ni. Nu tangan ni kamu guru sungguh kamanian nenga. Dauna dar hunaya, jisunaya kamanian nenga. Nama ni gaya song. Wah, bios rokok gacong. Gue. Mana? Gue sana nih, nere gue sana nere pernah lah, biasa nih kita. Biasa nih. Oh, bilang ni balai. Naik ke bawah. Selai kan bertakut. Suka apa dai? Kerim. Tin mazad lebih. Maka tu hari ni thale bedi. Gas lain ni bedi doin bina. Pisa orang nak buat orang pisa. Pisa tu ni pisa nama. Pisa ni pisa nenga. Pisa. Ya ini. Galla nasu tu nana. Pisa ni betul song argare bonna pui. Hei, nunggu macam mau deh. Nunggu Kare bonna pui suldi. mau deh. Nai nunga sansiber. Ya tak kemana dinjau mun, benang kemana di mendelim ya stene. Nai nunga sansiber kade. Tol rokom salah. Oh, pernah yang mun gemen nunga jadi aktif sini mun gemen. Mun gumtara. Ya, nung meja. Saya nasi. Ih, mande. Tidak. Geda. Lu kurang nasi mau sana tuh ada. Takal dukunya kong kenal lah nih. Tapi geda lah tuh macam ikan geda. Kau nak buat pelang beri bayi pur jadi kagak osali. Nah pintar lah anda baca nunggu. Benar pun apa jena? Aku tani. Bemak sih tu. Mungkin ini tu. Udal gunan wahid. Gunan wahid. Asal kulap kan segini. Ini asip ke? Tika apa nengi? Tika apa? Soal digi salai. Yoi berbaiki nenga. Pesa, meseng deh. Pesa. Numpagen. Sian lang tak? Sian lang Poki ming pada hasil. Ya? Tang lain mudang dengan tu. Utkian apa? Catatan. Tang kari kemana bidang? Tang kari kemana bidang? Ipersen jauh. Konsen mana kemana kera? Ye, sang kelang lecong. Karagai di makar ya? Karagai? Good.
बेफोरबायदिसो बस' गारना नांगो फैसालाय पेसा मासांगो जल्दि माबार बहा मा फैसा बोरो हट लाबो दय मोननायालाय दय मोननायानो लां दय मोननाय दय मोननाय आं लादों ना आरो गेस लायनांगौ खर' एसे नाना फै बाहायदो नामा आइदै सिंखौबो नानासो बावनांगौमोन खर'ना फै एसे माबार थाब लाय होमबा गेसा गुड गेसालै थाब लाय लायगोन दे नाग्रा मानो मोजां मोनदे गस्ला रानदो आरो इयो गानो बाहायदो नामा सानसेयावनो लैजा गैजा आजि हाबजायाखै गुदामा मारै होनावगोन दे वाक्स होनावगोथ' गेस लायनांगौ माथो मारै नांगोनथ' आरो मारै बायखाय तानसिया सान्दुं मोथाथ' जारबोलै लायनांगौ माथो ना खैदिन जालांखो थिननानै एसे माबा एसे महाराजार गंसिना दे बेरनो लाबोद' हिन्जावखौ नोंना बासिबाय दे जन थुमब्रि ब्रि ना सप्तासे थानाय हिन्जावखौ लाना फैसिनाय आं नै नायबाय आइदै होमारदो हिन्जाव गोदान गथा सोबाना खाथियाव नायबाय थालाय नोङो सोबादना नोंखौ नायबाय था हिन्जाव गोदान लाबोनायाव मानसिनो नायबाय था सप्तासे उनाव बेफोरसो जल्दि थांबाय आं ओंखाम संनाय नङा दे दिनै हले मोनजाखागोन होनखादों मेदामा फैबा दान्दिसो संखानांगौ नै उल्टाबा संथ्रालां आं दिनै सप्तासे मानि जाबाय आं Bodo संगे मेंबाय नामा जल्दि लाय सेन्देला गान फै माबार थांलाना आरो इयावनो लायलाना आङो दा माबा नङा दै इयाव जल्दि थांनो सेन्देला गानो जल्दि थांखादो फाल्थु नङा गथ' थांबै आंथिया थांबै होनखादो गुड आबा थांसै बक्रमा ओइ थांफैदोहाय माबा हाखांथारना आङो है इसे इदि नङाहाय मोननायखायसो मोननाय नोङो हेल' गेस मोनगोन ना दिनै गेस दं होबाय दं दे थांबाय दं दे लाब जाबाय गस्ला गान होनाया थां लायना फैदो Eh. लाय minta लायजोब लायना फैनानै मागोन ओमफ्राय नोंखौ गस्ला लंपेन्ट गाननो लायना हरनांगोन नामा ओमफ्राय ना दा लायना होफैदोनो हाया बानायबाय थाना दै दानो बुखुजोबगोनसो मिसाल ya अच्छा जल्दि थां बेले माथो होनबालाय थां Manjali. बुद्रुगोन इयाव थांबैलै थांबै दे थानोसै मिथाइ लाबा ननसै जानायखौथ' बहरखाया मालपुवा ओमफ्राय गाइखेर साहा लोंनो ओमफ्राय माहाय बाय बाय बेयाव हिन्जाव गस्ला पाखानसै लाजियाबो